हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हामना नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय गावस्रा मादैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथारलाहाय खालामलायदो बाल अननानै ओमफ्राय मादैया नै दाउ एवगासिनो जोगोनारजों दाउजों लोगोसे दाउजों जोगोनारजों जोबोर गोबावनि उनाव दिनैहाय जानोसै दै होना रुबाय थानोसै ओमफ्राय ओंख्रिखौ फाइनालि लोगोफोर आंना जोगोनारजों दाउजोंआ मोनबाय नै दुन्दिया सामब्राम होजोब्बाय आङो ग्रेभियाबो जाबाय इमान साइज बिदिनो लद' एसे होनानै दोननानै जानो लुबैदों आङो जोगोनार दाउ लोगोफोर संख्रि बानलु हालदै मस्ला नांजोब्बाय खांथामसै ओमफ्राय नै ओरैहाय गोखा तिता केरेलाजों आलुजों जोगोनाराव गोखा जादेरनांगौ बिराद गोथाव मोनजायो हेल' सोनाफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया जोगोनारजों दाउजों माबा गोखा भाजा खुरैयावबो थोरसियाव लाखानोसैहाय लोगोफोर सामब्राम बिथराइ नै बिथराइ माने बिबार बानलु थाइनै सावनाय लाबाय दाबा देवथ्रुब बानलु सावनाया ओरैबायदि गोथावना ओमफ्राय आक्रमन होथारसै मादैया आक्रमन दाउ बेदर जोगोनाराबो गोथावथार मोनदो मोनलायलायनाय मोजांथार गोदैबो दङ बांद्राय गोदै गैयैबो नङा ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नाय मोजां मोनो अब्ला नायलांदो भिडिअखौनो एकदम रेगुलार होनो हालाहाय मादैया बेस्थ' जाबाय फेसबुकआवबो खामानि मावो भिडिअ होनो बाग्रा जाहांबाय एसे मावा नङा मावबाय जि गोबावना आरो हारसिं मावजोबनांगौ गासिबो बानाय सोमजिहांबाय गोखा भाजा गोदै सामब्रामा आमाय तुकुल हाबायानो होबा मैयाबो हाबा जाबाय आरो दिनैबो दंबावो थांलां फाग्लासो जागोन बिदि जानो हायो हाबाबा दखान दङ
बिराद गोथाव जादों थारुनजों सरि जोगोनारजों दाउजों लकेल दाउसो लोगोफोर गोरा गोरा 자, goथाव जाबायलै आं गोथावथार ओंख्रिया मेंलायथारबाय गांखं